इसोर दिनैसो नुबाय दे आबा नोंखौ नुनानै गोसोआ बेसेबा गोजोनखाबायलै आबा। औ आयै आंबो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ नुबाय। ओमफ्राय लैथोस्रियालाय लैथोस्रि? आइ नै आदा मोनफैबाय। आदा? लैथोस्रि दिनैसो नुबाय दे। बा आंखौ लायनो थांलायाखै आरो? आयानो थांबायबा आंलाय नोंखौ ओरैनोसो बुंदोंमोन लायनो थाङा होननानै। आं थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आरो आइया बुंबाय नों थाङाबाबो जागोन दे आं थांगोन होननायखाय आरो थाङासै आरोहाय। ओमफ्राय माथो मानसियानो हामग्लिजोब्बाय। औ नंमारगौ दे आबा नोङो ओंखामफोरखौ जायोना जाया माथो मानसियानो हामग्लिजोब्बाय। आयै नोंसोर मिन्थिगौना आं उन्दुखौनो लाङा। बै सिगां आं थांजेननायावबो नोंसोरखौ गोसोखांबाय थायोमोन उन्दुखौनो लाङामोन। नाथाय आं साहसआनो जायाखैमोन नोंसोरनो फन हरनो। ओमफ्राय दा आरो बिबारिया आंखौ ओरैबायदि खालामोना आयै आंखौ सैमा बायदिसो खालामो। आंखौ एसेबो केयार खालामला। नोंनो बुंनाय आयै बेफोरबायदियाव बोरै उन्दुलांनो हानो आङो बोरै जानो हानो? ओइ आदा नोंखौ नांखालायानो बिबारिनो मिन्थिगौना? नोङो मोननो लुबैबा मा जानो आदा बेनो नोंखौ नांथारलानो। बेफोरबायदि नाङा बुंबानो जागोन नामा? आं बुंदोंना आं निमाहा बिहैगोन। आं निमाहा बिबाथाय आंखौ नुबाथाय बियो गलिखागोन आं मिन्थिगौ। जुदि गलियाबा आदा? गलिगोन आं बुंदोंना। नङा आबा जुदि गलियाबा नोंखौ जुदि बिबारिया निमाहाखौनो होआबा नों मा खालामगोन आबा? जिखि जाया आयै बिबारिया आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय दङ। जुदि बियो निमाहा होआबा मोनथिला दे आरो मा जायो। मा जायो आबा? बि जुदि नोंखौ निमाहा होआबा गैला आरो बास नोंबो गारबानो जाबाय आरो आबा। आं नायगोन ना बिबारिनिख्रुइबो बांद्राय मोजांसिन सिख्ला नायगोन आं आबा नों जेबो टेनसन लानाङा। नाथाय आयै आंनो दि बिबारिखौनो नांगौ। अह आदा नोंखौ मा होननानै बुजायबावनो नोंखौ नांखालायानो। थेवबाबो आं गाबोन थांगोन लैथोस्रि गाबोन थांगोन आं। आयै नोंबो थांफानांगोन दे गाबोन आंजों। आबा आंबो थांलायनांगोन होनबा? औ आयै नोङो बुजाय नों बिबारिखौ बुजायबानो जाबाय मिन्थिगौना? औ गोरोन्थि जादोंमोन आंनिया जायो नङा। थेवब्लाबोथ' खेबसेनि थाखाय निमाहा होनो हायोना। आरो बियो गोदान मोजां मोनबाय मा जानो दे? खैदिनथ' जाखो दे? मास मोनथामल'सो जाबाय बेखौथ' बियो गारनो हागौना मास मोनथामनि मोजां मोननायालाय मा? नाथाय आंजोंथ' बियो 5 बोसोर मोजां मोनलायदोंमोन ना। 5 बोसोर मोजां मोनबा मा जानो आदा? नोंथ' बेखौ नागारनाय रखम जाखादोंमोन ना। बोसोरसेनिबो बांद्राय नोङो बेखौ ब्लक खालामना दोनदोंमोन बेजों जेबो रिलेसनानो लाखियाखैमोन। थेवब्लाबो लैथोस्रि खेबसेखिनिखौ निमाहा होनो हायो। जिखि जाया गाबोन नोंबो थांफानांगोन आंजों। आं आरो मा बुंबावनो आबा दे जागोन दे थांगोन। थेवब्लाबो आं साननानैनो बोरैबा मोनदोंहाय आबा। जोङो लासिं सिंसो जाना फैनाङाथ'। मानसिफोरा मा सानगोन देनाय जोंफोरखौ? आरो नों जुदि बेखौ आथिङाव हमना खुलुमलायगोनबा सोरबा नुनांगौबा मा सानमारगोन दे? औ आदा नंमारगौबो दे मा सानगोन मानसिफोरा? गोरोन्थि मावदों जाहाथे निमाहाखौथ' बिखानांगोन ना। ओरैनोथ' नर्मेलै सरि होनबाबो आंखौ निमाहाखौनो होआ माथो। खिजानिबा आथिं हमना खुलुमबा आंखौ निमाहा होयोआनो। नाङा हायाबा नोङो मानो आथिङाव खुलुमलायनानै निमाहा बिनांगौ जाखो? आंनि सिगाङावनो नोङो बेफोरबायदि आथिङाव हमलायनानै निमाहा बिनांगौ जाबाय आरो आबा। नाङा हायाबा नाङा आं बोरैबा मोनगोन दुखु मोनगोन आङो। आरो मानसिफोरा मा सानगोन देनाय? आयै सरि आं नोंखौ दुखु होनायनि थाखाय। नाथाय थेवब्लाबो आं गोरोन्थि मावदों जाहाथे आं खेबसेबाबो आथिङाव हमना खुलुमनानै निमाहा बिथारगोन। जेखि जाया ओंखारबानो जाबाय गाबोन। इसोर मा जाबावगोनलाय सानबाबो सानख'नो हाला आङो। मान सनमान गासैखौबो जाजोबहोसिगोनलै आदाया नोंखौ आयै। नोंबो बांद्राय लाय होगासिनो आयै नोंबो जेबो बुङाना? गियोलै आं आइ गियो गोमाजानो गियो नांज्लायनानै आरो थांबावबालाय बियो। आं जोंफोरखौ नागारना थांजानो गिसोयोलै बेनिखायनो आं जेबो बुङा। मटराबो गाज्रिसो जाना दङ र' फाहामनो नांगौमोन फैसायानो माथो थोआ। जानायावनो लोंनायावनो थांजोबोहाय फैसाया। दाथ' आरो नै 2 बारायबावबायसो। बिफायाबो माथो दरमाहाखौनो मोनाखैनो फैसाखौनो हरनो हायाखै। हरगोन होननानै हरनोनो हायाखै बिबो। मादै? औ मायो? मादै नोंदि बुंदोंमोन माइरं जावनो दं होननाया जावनांगौबा? अ नंगौथ' जावनो दङमोनथ' आरो। नोङो जावनो रोंगोनबा? औ मादै जावनो रोंगौ दे। माइबाबो जावनो रोंगौ माइरंबाबो जावनो रोंगौ आं मादै। गासिबो खामानिखौनो सिखायना लाजोब्बाय आं मादै। बिदिबा मोजाङानो र'। हाबा जायै सिगांनो सिखायना लाजोबनांगौ खामानिफोरखौ। नङाबा हाबा जानायनि उनाव एसे खस्थ' मोनो देलै। दे होमबा मादै माइरंखौ दिहुनना होबानो जाबाय आंनो।
जमुनाया दिहुनना होगोन दे। थां होनबालाय ओरैनो थास्लायस्लाय बासै थां। बासैनि र'। दाथ' खामानिफोरखौ मोजाङैनो मावदो र' गथ'आ। जेबो बानाय दिन्थियाखै। नाथाय उनफोरावसो मा जायोबा? मावना देखायफ्लादोंसो ना मावमारोबा गथ'आ? थांसै दे आंबो थांनो जाबाय। माथो आया सगावसो थांनो ओंखारबाय। दिनै जेबो लागायना होथ'ला दे। आरो माइरंबो जावदों माथो मानसिया। माइरङा जावखांबाथाय लागायना होनसै दे। अबावबा आंसो जावनांगौ जागोन। आंसो माइगाबफोरखौ बासिनांगौ जागोन। बेखायनो माइरंखौ बासिग्रोथोंसै। बिनि उनाव लागायना होजोबनोसै आं बाथ्राफोरखौ। बस्थाथाममान दङ माथो माइरङालाय। दिनै बासिखांनो हाजोबनाय नङा आरो गाबोनबो हाजोबनाय नङा। समफोर हाजोबगोन खोना दे। समफोर लागायना होगोन आं। नोंहालाय मा सानबाय थाखो? जेबो सानाखै आं मा। ओरैनो आरोहाय। जेबो खामानि गैयाबा ओरैनो थास्लायस्लाय थां नोंबो माइरंखौनो जावहैथां। जावफाहैथां नोंबो। आंहा माथो माइरंखौनो जावनो रोङा। आरो बै अम्बिखि थानायावलाय आंलाय मानो जावनांगौ दे? फोरोंजाहैथां नोंबो बोरै जावो बोरै जावा। ओरैनो थास्लायस्लाय थां फोरोंजाहैथां। आंहा माबा गस्ला सुथाबनो दङहाय। आं बेफोर खामानिफोरखौ मावा। नुदो बादुलिया नुदो। जेबोखौनो मावनो नागिरा। दाथ' आरो बै अम्बिकिया फैनायनिफ्राय आंद्रायसो बादुलिसिन जाबावबाय। थाथोंहाय उनाव गावसोरानो हाबा जायोबाथाय खस्थ' मोनहैगोन। हाबा जानायनि उनावसो मोनगोन मस्लाया। दानो सिखायना लायाबा, दानो खामानिफोरखौ मावना लायाबा उनाव खस्थ' मोनगोनलै गथ'। मालायबा दा अम्बिकि जमुना मोना जेबो खस्थ' मोननाय नङा। हाबा जानायनि उनावबो मालाय मावनो हागोन। मालायबा रोंखाजोबगौ। थांसैहाय आंहाबो। दिनैबा बेसांसो थाङो। मैगंफोरखौनो फाननोनो हायाखैहाय बिख्रिफोरानो जाथारा जादों। बा गोबावथार जाबायमोन दे आङो दुब्लियाव फैया। दिनैसो दुब्लि नुबायलै। सिगां उन्दैयावबा दुब्लि, दंग', बारै बेफोराव थानायावनो दिन थाङोमोन। ना एसे मोनबानो फाननो लाङोमोन। बा उन्दै समाव ओरैबायदि खस्थ' जाबोना देरबोदोंना जोंफोरो। आइ आफामोनाबो जोंफोर उन्दै उन्दैयावनो थैलांदों। खम खस्थ' जाबोदों जोंफोरो। बाब्रे इसोरनि अननायाव बै खोजानाखौ मोननायनिफ्रायसो धोनि जाबाय दे। आसल मथै बै खोजानानि बाक्सुआ अबेनिफ्राय बोहैना फैनायमोन? दै बानायावसो फैदोंमोनलै। सोरनि मोनबा? सानबाथाय आसुरित आरो। बेफोरबायदि बोथोरावथ' माइरंबो थायामोन। जेबोआनो थायामोन। बै थास' बिथराइफोरखौनो खालाबायनानै रुना जालाबायोमोन। बे समावथ' नाबो मोना। बा जोबोद खस्थ' जानानै देरबोमारदों दे जोंफोरो आसुरित। हेलौ आंनि जिउनि रानि सना बुं। ओइ दिल्लु, जोंफोर नोंसानाव थांगासिनो। मा? जोंफोर माने? फोजोंसार आदा, आइ, आं। आया बे फोजोंसारा फैमारदों? नोंसोरबो फैदों लोगोआव? औलै दिल्लु मा बुंबावनो। आदाया बोरैबा जाथारबायलै मानसिया बाथ्राखौनो मानिखाया। बुजायबाबो लाखायालै। ओमफ्राय दा जोंफोरबो थांफानांगौनो। नोंसाया एसेबो बुजायनो हायासै होमबा? नोंसाया बाधा होनो हायासै होमबा? बाधा होदोंलै, नाथाय बाथ्राखौनो लायाबा आइया मा खालामनो देनाय? ओमफ्राय दा आइखौबो ब्रा ब्रा लिंथारदों। आइयाबो आरो जेबो बुंनो हाया, गोमाजानो गियो, गारना थांजानो गियो। ओमफ्राय मा नोङो फैदोंबा? बोरैथ' रायज्लायखो? खोनायाखै आरो? नै दासो थांनो नागिरदों, ओंखारखांबाय। दे दोनथ'। बिबारि आब'आ न'आव थायाबा मोजां जागौमोन। बिबोलाय आरो अबाव थांनो? बुंदोंमोनलै आं खायदा खालामनानै। नाथाय थाङा माथो बिबो। फैबाबो लाब गैया थां। जेमान निमाहा बिबाबो निमाहा होखायानो आब'आ। आथिङाव हमना खुलुमबाबो निमाहाखौनो होखायानो। फैना लाब गैया। आंनिबा नोंसोर थांफिननायानो मोजां जागोनलै। दावरावसो जागोन मोनथिगौना लासिं सिंनो। गैयालै मानिया आदाया, मानिया बुंदोंमोन जोंफोरो। दे मानियाबालाय माथो बुंबावनो आरो। फैबासो मोनथिगोन र'। फैथों दे। खोब सानबाय दङ खोना निमाहा होगोन होननानै। फैनानै आथिङाव खुलुमबानो निमाहा होगोन सानदों खोना नोंसा आदाया। होआ माथो आब'आ निमाहा, बेसेबा जोंना दंखायो। औ मोनथिगौ आंबो। दे होमबा दिल्लु, जोंफोर नै थांनो नागिरदों। आं थाङा सानदोंमोन, नाथाय नोंखौ नायनो लुबैनानै थांनो नागिरदों आं। दे फै। दे होमबा दोनथ'ना? दे। आयै हाबाब दिनैबा मा जागोन? बोरैबासो मोनबायलै आं साननानैनो। थै बे फोजोंसाराबो फाग्ला मारलै। मा जानांगौ देनाय दिनै? बिखाखौ बेसेबा दुहुब दुहुब मोनगासिनो आङो। बिबारियाबा आंखौ मा होनो? निमाहाबा होमारना होमारा? आरो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आं बिबारिखौ नुसिगोन।
मोनथिला दे गसाय दिनैबा मा जायो मान सनमान दिनै गासिबो थांजोबसिगोनहाय गामिनि मानसिफोरा जुदि ज' जालायनानै नायो मा जागोन दिनै सोरबा सोरबिथ' भिडिअ थिखांलाय लांगोन खोना भाइराल जालायलांगोन खोना बेथो खमसो फेसबुक इउटुबफोराव भाइराल खालामना होगोन ना आजिखालिथ' आरो खालि भाइरालल' खालामोनो माथो आदाया जोंफोरनि गन्थंखौ हास'जोबसिगोनलै आइ आफामोननि मान सनमान गासिखौबो जाजोब्बाय बियो ओरैनोबाबो गाज्रि रेकर्ड दंखायो आरो नै सुवादारिया साल्ला हे गसाइ बिबारिया जेन आंखौ निमाहा होयो दे जोबोद गिनाय मोनदों आं थेवबो आंहा बिबारिनि फारसे फोथायनाय दं आंखौ नुबानो गलिगोन बियो आं मोनथिगौ मानो होनबा बियो सानसे समाव आंखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन फाग्लिसोमोन आंनि थाखाय बै मानसिया आंखौ निमाहा होआ थानो आंखौ नुबानो गलिखागोन बियो थेवब्लाबो गिनायबो मोनदोंलै उफाय गैयिनि थाखायसो फैनो गोनां जादोंहाय आंबो नङाबा फैथारामोन आं खर'आनो गाज्रि जाबाय आंनियाबो फिसालानिया खर' गाज्रिखायनोथ' फैदों आंबो अबावबा मायबा मायबि खालामना लाबा मा जागोन देनाय गिखांनायबो मोनोहाय लोगोफोर सरि दे आङो मैया बुंदोंमोन दिनै भिडिअखौ गोलावै बानायगोन होननानै नाथाय जोंनिथिंजाय अखा हादों आरोना जोबोद गोसायैनो अखा हादों बेनि थाखायनो आङो भिडिअखौ गोलावै बानायनो हानाय जायासै आरोना नङाबाथ' 20-22 मिनिटसो खालामगोन सानदोंमोन आं दे होमबा लोगोफोर सरि दे मा बुंबावनो आरो लोगोफोर बोथोरानो बोरैबाथार जाबाय माथो लोगोफोर नोंथांमोननिथिंजाय अखा हादोंना हायाखै जोंनिथिंजाय हादों आरोना लोगोफोर जोबोद गोसायैनो हाथारदों